जायाखै बायनाया गोबावानो जायाखै आरो बोरै गखौ आंबो फात्ता मोनासै पकेटाव लादोंमोन आरोना ओमफ्राय दानि जों नागिरहैफिनदोंमोन ओमफ्राय मोनाखौनो माथो खालामनो दै गिदिराव आरो बोरै मोनबावनांगौ बेखौलाय गैला बिमाजों दोखो दोखो ओमफ्राय दायो थांगासिनो दं ओमफ्राय बे लोगोनि मबाइल आरोना आं दा भिडिअ खालामनाया आं मबाइलखौ लाखिबाय बियो थांबाय आरो बिना गंनै नालाय गोमानायखौथ' मोनफिनाना खालामनो बायनायाबो बारा दिन जाखायाखैमोन आङो भिडिअ लाबोथ'नो हानाय नंला आरोना लोगोफोर जाय जाय आं भिडिअखौ नायोमोन जाय जाय आंखौ मोजां मोनोमोन आं माने भिडिअ लाबोनो हानाय नंला आरोना एसे थाबैनो लाबोनो लाजागोन आंथ' खस्थ' मस्थ'यैसो भिडिअ लाबोखायोमोन ना बिराद खस्थ'जों भिडिअ बानायोमोन आं ओमफ्राय दा नै मबाइलाबो गलांबाय आं थाबैनो नाजानोसै भिडिअ लाबोनो लोगोफोर उनाव लोगो मोनसिगोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबां आरोना